जेनेबा जोङो दा ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ नङा होमबा गावनि हारिखौ गारनानै सोरबा नेग्र'जों भिडिअ खालामनानै भाइरेल जानाय सोरबा मुस्लिमजों भिडिअ खालामनानै भाइरेल जानाय दा बेफोरनि सायाव मा बुंनो सानो आब' दा बुंनो थाङोबा आं बेखौनो एसे दिहुनखाबाय आरो एसे सिगाङावनो गावनि जातिनि दानि जि भाइरेल जानाय आं बेखौ दायो सोंखाथारबाय गिबियावनो बयखौबो खुलुमबाय जों माखासे खोथा सावरायगोन बे समाव आं दंफैयो दुलाराय आइजो अनसाय आफादनि मोनसे समनि मिरुनि दैदेनगिरि मानगोनां आब' निजोरा बसुमतारी आं बिथांजों माखासे समाज सांग्रांथिनि सोमोन्दै सावरायगोन आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय माखासे खोथाखौ जों बेयाव सावरायनानै नोंथांमोननो जों मेसेज होनो सानदों दानि समाव गोबां ससियेल मिडियायाव गाज्रि आरो बिदिनो बायदिसिना भाइरेल जाबाय थानायनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव आङो बिथांजों सावरायनानै नोंथांमोननो आं होनो सानदों दायो आब' निजोराखौ बरायबाय गिबियाव आंनि माखासे सोंनायनि बाथ्राया बेनो जाहैबाय आब' दा माखासे जोंनि ससियेल मिडियायाव गाज्रि जोंनि हिन्जावानो जा बा सोरबा हौवाफ्रानो जाना गाज्रि राव बाहायनानै माखासे भिउसफोर लागासिनो दङ आब'आ जोंनि बे भिउवार्सफोरनो एसे फोरमायनानै हरदो आं बयनिसिमबो खुलुमनाय बावबाय दा आंनि गोसोआव जेखौ नुदों आं बेखौनो बुंनो सानदों दा जोंबो माब्लाबानो उन्दुनानै जेब्ला सिखारो जोङो मबाइलखौ बेखेवनाय जायो नायनो लुगैयो देशआव मा जादों एबा हादराव अब्ला जों माखासे गाज्रि भिडिअफोरखौ नुब्ला जोंबो गोबां दुखु मोनो आरो बेनिफ्राय जों माब्लाबा सिन्था खालामो जे जोंनि बर' समाजाव जायफोर जाथाया गोदो जाफेरामोन बेफोर जाथायफोरखौ जोङो गाज्रि नुयो आरो दा बुंनो थाङोब्ला माखासे हिन्जाव मानसिफ्रा आरो माखासे आइजोफ्रा जायफोर दा हाबा जाफुनाय बा सिख्लाफोर दङ बिथांमोना माने गावनि देहा मोदोमफोरखौ गासैबो देखायजोबनानै गावनि रां रुफानि थाखाय गावखौनो फाननाय बायदि नुयो आरो बिथांमोना मा सानो आं जेबो मिन्थिया मानोना बिथांमोना गावनि देहाखौ फाननानै रां खामायनायनि आसिला लानानै समाजखौ जोबोद गुबुंले खालामगासिनो दं आरो माने नेगेटिभ सेन्सनि माखासे भिडिअफ्रा समाजाव फैगासिनो दं बेयो माने गाज्रि समाजखौ माने गाज्रि बिथिङाव लांगासिनो दं बुंनो थाङोबा बर' समाजा मोनसे समाव जि समाव मबाइल ओंखाराखैमोन बे समाव बर' हिन्जावफोरखौ बबेबा हस्पिटालावबो गाज्रि माने बेमार फाहामनो मोनफेरामोन आरो गुबुन हारिफोरबायदि नाथाय बुंनो थाङोब्ला दिनैनि दिनाव माने गावनि देहा मोदोमखौ खोन्थानानै समाजखौ गाज्रि खालामनाय आरो मोखां गन्थं हानाय आरो लोगोसे फैबाय थानाय जेनेरेसनफोर जायफ्रा उन्दै गथ'फोर बिसोरनि गोसोआव जाय गियाना सिरि मोनाखैमोन आरो जाय बैसोआव बे गियाना सिरि मोननांगौ नङामोन बैसोरखौ माने जोंनि बर' रावनि खुगाजोंनो बर' महरजोंनो बिथांमोनखौ फोरोंनाय जागासिनो दं आरो दा बेनिखायनो बियो थारैनो नेगेटिभ सेन्स आरो बिथांमोनहा माने समाजखौ डिस्ट्रय खालामनायनि साफा बेक्ति होननानै जोङो बेखौ समाजनि गेजेरनिफ्राय जोङो निन्दा होनाया मोजां होननानै आं साननानै लायो आरो माने फोजोबनांगौ आरो दा बेनि सायाव बेखौ फोजोबथारनायनि माबा मोनसे बा माना खालामनायनि बेबायदि राहाफोर ओंखारगोन नामा बेथ' बुंनो थाङोबा ओंखारो जों बयबो साफा दानि समाव एसेबाबो गोरों जों गावनो बयबो जुदि समाजनि खोथाखौ सिन्था खालामनानै गावनि लाइफनि खोथाखौ सिन्था खालामनानै जुदि हाबा मावोबा जों हायो दिनै माखासे सिख्लाफोरखौ नुदों गुबुन हारिजों हाबा जाबाय गुबुन हारिजों हाबा जानानैबो गावखौ बर' समाजनि गावनि बर' बिमानि उदैयाव जोनोम मोननायखौ लाजि फोनांनानै आरो गावखौ समाजनि गेजेराव जायखौ समाजा मोजां मोना बेखौ दिन्थिनानै आरो बे गियानखौबो समाजनि गेजेराव फोसावनो नागिरबावनाय जादों आरो दा बियो ओरैबायदि जायो हाबा होननाय बुस्थुआ गावनि जाथिजों हाबा जानाय बायदि जाखाया बिथांमोननि जिउआव जेसेबां रां फैया मानो बिथांमोनखौ जोङो खोमसि होननानै साननांगोन मानोना हौवा हिन्जावनि अनलायनाया सेंग्रा सिख्ला समावल' नाथाय अरायसिम थाया दा दिनै जायफोर गावखौ फैसानि लालसाव देखाय एबा दिन्थिनानै फैसा खामायगासिनो दं फैसायाथ' थैजासे थांफाया खिन्थु धर्म कर्म मान सनमान बियो माने थैजासे थांफायो आरो बिथांमोननि लाइफखौ जों खोमसि नुहुरो जे जायफोर मानसिया फैसाजों लालस खालामनानै हाबा खालामनानै बेबायदि खामायदों थैनोसै समाव बयबो बोरायो बुरियो बै समावसो बिथांमोना गावसिनि गोसोखांथिया बिथांमोनखौ दुखु होगोन जे बिथांमोना गावनि जाथि बायदि रावबो गोजोनै रायजो जानो हाया मानोना अनलायनाय मोजां मोनलायना अरायसम थाया नालाय जेब्ला बोरायो बुरियो
अब्ला बै समाव अनलायनाया जेब्ला गोनांथि गैया जायो बिथांमोना आलाय सिलाय जागोन बेखौ नुहुरखायो आरो बिदि जाहैखायो। दा मोनसे खोथाबाव आब' दा जेनेबा जोङो दा ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ नङा होमबा गावनि हारिखौ गारनानै सोरबा निग्र'जों भिडिअ खालामनानै भाइरेल जानाय सोरबा मुस्लिमजों भिडिअ खालामनानै भाइरेल जानाय दा बेफोरनि सायाव मा बुंनो सानो आब'? दा बुंनो थाङोबा आं बेखौनो एसे दिहुनखाबाय आरो एसे सिगाङावनो गावनि गावनि जाथिया उन्दैनिफ्राय मोनसे आकृतिजों देरबोयो आदर्श मोनसे थायो मानसिनाव गुन गियान आरो मोनफ्रोमबो जाथियाव एक्सट्रा बयहाबो आखल थायो बै आखलफोरा दिनै बर' समाजनि सासे सिख्लाया हारसा समाजाव हाबा जायोबा उन्दैनिफ्राय जि नियम रीति सोलोंबोदों बै नीतिफ्रा बेनाव बर' हिसाबैसो दं नाथाय गुबुन जाथिनाव बेखौ जुदि एडजास्ट खालामनो जायो थाङोब्ला बेयो खस्थ' मोनखागोन आरो खस्थ' मोनगोन बेयो माने लाइफआ मोनसे जोनोमनिफ्राय थैजासे सम आरो हाबानिफ्राय थैजासे सम जाहैनायथ' बे जाहैनाय समाव बिथांमोना निस्सय थेरा बेखाया मोनखागोन गोफाया बिथांमोना मोनहैखागोन मानो होननानै बुङोबा गावनि जि नियम नीति बेखौ गुबुननिखौ लाहैजोबनो हाया। जोंनि बर' समाजाव फंसे खोथा दं आरो दाउखाया दावराय जायोब्ला माबायदि जायो बेखौ जोंथ' अबे रावजों बुंगोन मोनथिया खिन्थु बिथांमोनहा जायफोर गुबुन हारिखौ मोजां मोनदों आरो हाबा जादों बिथांमोननि जि लाइफ बे लाइफआ थैजासे गोजोनाव थाहैया आरो जियानो जाया मानो गोजोन जाहैया मानो होननानै बुङोबा बेहाय गामिनि समाज थाहैयो जाथि बंस'नि समाज थायो बै न'खराव बैसोरो माने बेखौ जेसेबां गावनि मानसिखौ अनो बेबायदि अननो हाखाया आरो जायफोर जादों बिसोरो गावसोर मिथिगौ नाथाय खोन्थाजोबा खिन्थु जों नुनायाव गोजोना थाहैया आरो खस्थ' जाहैखानाङो। आरो जों मोनसे ससियेल मिडियायाव बेबायदि गोसारनाय नुबावो जेसेबां गाज्रि भिडिअ होन गाज्रि भिडिअ गाज्रि रावावसो मानसिफोरा बांसिन लाइक आरो शेयार खालामनानै माखासे भाइरेल खालामसिनो दा बेयाव जाय मानसिया गाज्रि राव बाहायनानै बा गाज्रि भिडिअ बानायनानै लाइक शेयार मोनदों बा भिउस मोनदों अब्ला बै बिथांमोनखौ थुलुंगा हरनाय बायदि जायो आरो माने आरो बियो भिडिअ बानायसिननोसो बा माबा मोनसे आखलखौ दिन्थिसिननोसो खाबु मोनो। दा जोंनि पाब्लिकफोरा बेबायदि खालामनाङा सोरबा जुदि गाज्रि राव बाहायोब्ला बा गाज्रि बेबायदि भिडिअ बानायब्ला बेखौ जों लाइक खालामनाङा मानो होनबा सासे मानसिया लाइक आरो सासे मानसिया जुदि कमेन्ट्स खालामब्लानो बेयाव फेसबुकनिफ्राय बा इउटुबनिफ्राय ससियेल मिडियानिफ्राय बेयाव बांसिन आरो माबा रिस्कखौ आप खालामना होयो इमप्रेसन बारा खालामना होयो माने बयनियावबो माने रानसिननानै होयो आरो दा भिडिअ नायग्राफोरनि सायाव लाइक होग्राफोरनि सायाव आब'आ मा बुंहरनो सानो? माने जोंनि मानसिफोरा माबा मोनसे कमेन्ट खालामबानो माने गावखौनो गोग्गानाय मोनो बा रायहरो खिन्थु मोनसे खोथाया बेबो जेसेबां कमेन्ट खालामो एसेबां माने बै गाज्रि मानसिखौ थुलुंगासो होनाय जायो आरो बियो जों नुनायाव माने जाय मानसिफोरा गाज्रि भिडिअ हगारदों मालाबाबो थाथ'नाय नुवाखै खनसे हगारनानै आरो खननै खनथाम खनब्रै बेबायदिनो देखायसिनोसै आरो देट मिन्स जों बेखौनो बुंनो सानो माने जोंनि आखाइजोंनो जों बिसोरखौ फिनाय जायो आरो बुंनो थाङोबा मानोना जों बयबो कमेन्ट खालामसै आरो भाइरेला बारा जानोसै बेहा भिउस मोननोसै आरो बिदिनो फलोवार्सआ बुरजा जानोसै बे थुलुंगानोसै बेनिखायनो जों हायोबा आं बेखौ बुंनो लुगैयो भिडिअ जुदि गाज्रि नुयोबा जों बेखौ कमेन्ट खालामैयानो सा नांगौबा बेखौ थाबैनो दोनहरनांगौ खोनासंनांगौआनो गैया आरो कमेन्ट खालामनांगौ बुजिखाबाय नालाय ओंखायनो जों बेखौ कमेन्ट खालामनांगौ गैया आरो बेखौ जों गोसोबो होनांगौ गैया आरो हायोबा जों इन्टारनेटलि आउट अफ माबा आरो बुंनो थाङोबा बिदिनो फेसबुक आरो इउटुबनि गेजेरजों नङा बै जाय जायगायाव बिथांमोना थायो बिथांमोननि बंस' परियाल बिथांमोननि ओनसोल नै बिसोरसो बिथांमोना बिसोरखौ सामलायनांगौ आरो दा मोनसे खोथाबाव मेम आरो माखासे माने सोरनिबा गामियाव बेबायदिनो मिथिं दावथिं खालामनानै बुनानै सोरखौबा बुनानै सोरखौबा सेन्देल हालायनानै बेबायदि ससियेल मिडियायाव गोसारनानै सोरखौबा माने सोरबाथ' मानसियाथ' दाय मावा नङा मावो मानसिया नङा होमबा दा सोरबाया माने ससियेल मिडियायाव गोसार होनानै सोरखौबा लाजि फोनांनानै सोरनिबा जिउआबो बेबायदि जोबस्रांबाय खोनादोंबा आरो बेबायदिया दिनैसिम स्टप जायाखै जोंनि गेजेराव आरोना बिदिनो माबा मोनसे गेजेराव बुलायनानै माबा मोनसे जाहोनाव बुबाय आरो ना माबा मोनसे केसाव बेखौनो ससियेल मिडियायाव हगारनानै सोरबाया भिउस लानो थाखाय सोरबाया माबा मोनसे बिनि मुलाम्फा लानो थाखाय हगारो दा बे भिडिअ हगारग्राफोरनि सायाव मेम मा बुंगोन एसे खोन्थाहरदो। मोनसे खोथाया बेखौनो सिन्था खालामनांगौ जोङो फेसबुकआव आरो इउटुबाव होनाय लोगो लोगो
सासे सानैल' नुवा बिराद बुरजा सुबुङानो नुयो इन्टारनेसनेल बे बुस्थुआ नङा होमबा बिश्वआवनो थाङो बेनिखायनो जों बयबो बे खोथाखौ सिन्था खालामनांगौ माने लाइफआ बयनि थाखाय गोनां आरो गोरोन्थिखौ रावबो मावथारा होननानै बुंनो हाया मालाबा बैसोनि थिननायाव सोरबा गोरोन्थि मावफ्लाङो सोरबा न'खरनि माखासे माने आवसारि जायखौ जेरैबायदि दैदेननांगौमोन जि समाव बेखौ रोङा आरो माब्लाबा समाजनि गाज्रि मोनसे आबहावा लोगो बेफोरबायदियाव जोंनि गथ'फोरा समाज आरो गाज्रि आबहावायाव देरनाय जायो नालाय दा बैफोराव माब्लाबा माने गियाननि दरजाखौ गेवनाय नुवा आरो गियाननि बाहेरायाव थायो आरो बैफोर समाव माखासे बैसोनि थिननाय आरो माखासे आबहावानि माखासे कमप्लिकेसि नङा होमबा आबहावाया बेहाय देरनायाव जोंनि जे सोरबिथिं माने थासारिफ्रा माब्लाबा गाज्रि जायो बे गाज्रि जानाय समाव माखासे गथ'फोरा हमनाला सेंग्रा सिख्लायानो होन बा एसे बैसो जानायानो होन बिथांमोना सानस्लाबनो हायियाव बायदि हाबा मावफ्लाङो नाथाय हाबा मावबानो बिनि साजाखौ जे जों गावनि आखाइजोंनो होनांगोन बा समाजनो बुंनांगोन बे माने इनाय खोथा जायो आरो बिदि खालामनाङा माने गामियावनो बेखौ जोंहा मोनसे गामियारि समाज थाखायो मोनसे ओनसोलारि समाज थाखायो आरो माखासे जोङो जाथि संगठनफोर थायो आरो बिनि गेजेरजों जों खोथाफोरखौ बिथांमोनखौ सामलायनानै जोङो माने बे जायगायावनो फोजोबनांगौ आरो दा आं बेखौनो दिनै बुंनो लुगैयो आरो बुंनो थाङोबा दिनै जि रायलायगोन बेथ' बयबो खोनागोन जों बयबो बे खोथाखौ सिन्था खालामनाया मोजां माबाफोर गाज्रि बाथ्रा जायोबा माबाफोर सोरबा गोरोन्थि मावफ्लाङोबा बेखौ भिडिअ खालामनानै समाजनो फोरमायनानै जोंहा जेबो लाब गैया बरंस बे गोरोन्थि मावोबा बेखौ जोङो फोसाबनायासो जोंनि दायित्व आरो बेनो जोंनि धर्म जानांगौ ओंखायनो जोंनि समाजनि माखासे गेना गोरोन्थिफोरखौ जोंनि गामियारि आफाद समाजनि आफाद आरो बिमा बिफायानो दायित्वखौ लाथों नाथाय मालायनि फिसाफोरखौ बा मालायनि जाथायखौ बेबायदि भिडिअ खालामनानै गासैबो समाजनो बे बर'ल' नुवा हारसा गुबुन जाथि बेफोर गासिबो नुजोबो ओंखायनो बर'आ जेब्लाबो गावनि बर'खा होननानै बर'नि मान सनमानानो जोंनि मान सनमान नङा होमबा बेखौ नोजोर बोनानै जोंनि माखासे भिडिअ खालामग्रा जायफोर माने मबाइलजों थाबाय थायो भिडिअ खालामनानै लानो मोजां मोनो ओंखायनो सेलेक्ट खालामनानै बेफोरबायदि जिउ जाग्रा माखासे माने भिडिअफोरखौ हगारिया मोजां होननानै सानो आरो बिथांमोनखौ दा खालामनानैबो खावलायनो लुबैयो आरो जों आरो मोनसे खोथाया जोबोद दुखु गोनां जोंनि बर' समाजाव जागासिनो दं आरो दा जोंनि बर' सिख्लाफ्रा मानो बिदि जाखो जों बेखौ नागिरनानै मोनाखै एबा सोंनायबो जादों आरो बुंनो थाङोबा दा जोंनि समाजाव एबा हादरावनो बांगालफोरखौ जों जोबोद गाज्रि मोनो आरो बांगालफोरा मानो होननानै बुङोबा बर' आइजोफोरखौ बांगालफ्रानो अयथासार खालामगासिनो दङ आरो हादराव थानाय गुबुन गुबुन जाथिखौबो माखासे बांगालफ्रानो गाज्रि खालामगासिनो दङ सिखाव दाखायत रेप बेफोर केसा जागासिनो दं नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो आरो जोंनि बर' सिख्लाफ्रा दा थांबाय थादोंबाबो बांगाल सेंग्राजोंनो गोबां थांबाय थादों आरो बे बिराद गाज्रि जादों आरो गावनि जिउखौ जानानै लाखाबाय बिथांमोनहा आरो लोगोसे जोंनि समाजाव माखासे उन्दै उन्दै गथ'फोरखौ बिथांमोनाबो फोरोंबाय थानाय जादों दा बुंनो थाङोब्ला जाय सुबुङा माने जोंनि समाजाव जोबोद गाज्रि जोंनि समाजनि माखासे आखलफोरनि उल्था बै उल्थाफोरखौ बिथांमोना मावगासिनो दं दा बिथांमोनखौसो मोजां मोननानै माने जोंनि समाजाव सिख्लाफ्रा थांगासिनो थानाया जोबोद जोंनि थाखाय गाज्रि निसान होननानै जों सानना लानांगोन आरो बेयो माने बिनिफ्राय गोजानाव थानाया मोजां होननानै आं सानो आरो दा आङो बेखौबो सानो आरोना गुबुन समाजखौ बुङालासिनो जोंनि माखासे बर' बिमा बिफानि सायाव माबाफोर बुंहरनो सानगोन नामा बुंनांगौआथ' जोबोद दङ आरो गुदि हिसाबै जोंहा बिमा बिफाखौनो बांसिन बुंनांगौ दं होननानै साननानै लायो आरो माब्लाबा ओरैबायदिबो बिमा बिफा नुयो माने फिसानिसो उन्दैसिन जायो आरो उन्दै समाव गथ'आ गासैखौबो साननो रोंजोबा जोंबो बेखौ सिन्था खालामनांगोन आरो बेनो बिनाय मानिखौबो जों होजोबजाया जुदि बिनाय मानिखौ होजोबोबा बिनि अहंखारखौसो जों फेदेरनाय जागोन आरो एसे देरनाय लोगो लोगो जोंनि गथ'आ रोंबाय होननानै बेखौ उदाङै हगारो रुमाबो हारसिङै थायो आरो समाजावबो उदाङै बेरायो नाथाय मोनसे खोथाया सैथो गथ'आ बैसोखौ लानानै गथ'आ माने रोंब्लाबो गावखौ दैदेननो हानाय गियाना थाजोबैया बेखायनो बिमा बिफाया अरायबो थानांगौ गथ'आ माब्लाबा बायदि मैया जुदि बियोबा बेखौ जोङो जोंनि जखाथि आरो नांगौथि बायदिसो होनांगौ नाथाय जों दिनै माखासे बिमा बिफा नुयो गथ'जोंसो दैदेनजायो गथ'आ जेखौ बियो बेखौनो होयो
आरो गथ'नि बिनायखिनिखौ गथ'आ जुदि बोराबोबा बियो गावखौनो बावसोमनानैबाबो हा हु फाननानैबाबो मटर साइकेलानो हक मबाइलानो हक बेबायदि बायनाय जोंनाव नुदों आरो दा बेखौ बुंनो थाङोबा जों गाव गावनि न'खरखौ सावनानै लानायनि अनगायै जेबो नुवा मानोना थाङै थुङै गथ'आ जेखौ बियो बेखौ मोनोबा मोनसे समाव बिमा बिफाखौबो बावलाङो जायनि जाहोनाव माब्लाबा जोंनि समाजाव बा गुबुननि समाजावबो गावनि बिमा बिफाखौनो गावनि हत्या खालामनाय एबा बुथारनाय जों नुनोबो मोनदों आरो दा बेफोर जाथाया जोंनि बिमा बिफानि अननायावबो जायो होननानै जों बुंनानै लानांगोन आरो बे समाव जोङो नोंथांमोननि सिगाङाव गोबां खोथा सावरायबाय भिडिअ'आबो गोलाव जाबाय भिडिअ'खौ आं बारा गोबाव खालामलिया दा बेखौनो सांग्रां जादों रायजो राजा नोंथांमोन आं गासैखौबो आंनिफ्रायबो बुंहरबाय सोरबा जुदि सोरनिबा गेजेराव सोरबा मानसिया दाय मावोब्लाबो बा गामियावनो बेफोरबायदि समाधानखौ फोजोबनांगौ ससियेल मिडियायाव बिदि गाज्रि भिडिअ'फोरखौ लाबोनानै भाइरेल खालामसिननो नाङा बेखौ जोंहा आबोबनि सिगां समनि आफादगिरि बिथाङा फोरमायनानै होबाय नोंथांमोननि सिगाङाव बेखिनियावनो भिडिअ'खौ फोजोबबाय होननानै नोंथांमोननि सिगाङाव बिदाय लाबाय एसेनोसै गोजोन्थों